लुबैनानै बियो बिपिएफआव थो नाम्बार 1 सुबिदा बायदि धीरेन बर'आ खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बानायबाय तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनांथार बाथ्रा बा माखासे गोनांथार आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। नोंथांमोना जोबजासिम नायलां जोबोद इम्पर्टेन्ट बाथ्रा नोंथांमोनजों सावरायगोन आरो शेयार खालामगोन। आं नोंथांमोननो फार्स्टआवनो नैबे बाथ्राखौ सावरायगोन जितु एनडिबिनि बाथ्रा लानानै बयबो नोंथांमोना सिनायखायो अनसुला दैमारि होननानै आरो अफ्रि दैमारि बिथांखौ मिथिखायो। बिथाङा सासे इउटुब माने सासे क्रिएटरबो आरो बिथाङा माने सासे बारग' एनडिबि। थ' बिथाङा माखासे बाथ्रा फोरमायदों जितु थांनाय गोलाव सम बर' हारिनि थाखाय जे नांबोनाय सासे बिबानगिरि बा हारिनि माने रैखाथिनि थाखाय जे नांबोनाय थ' जायखौ धीरेन बर' थ' बिथाङा बारग' एनडिबि बियो इउपिपिएल गभर्नमेन्ट थानाय समाव इउपिपिएलआव हाबदोंमोन, नाथाय दा बिथाङा फिन बिपिएफआव हाबबाय आरो गोबांथार बेफोरबायदि एनडिबि बेखौ लानानै जाय अफ्रि दैमारि बिथाङा मा बुंदों एसे नायनानै लाग्रो। धीरेन बर'आ नाम्बार 1 सुबिदा बादि मोख्रा होनगोन आं बेखौ दा बे एफआइआर होयो ना मा होयो नांजाया गाबोन समफोर लोगो मोनगोन। एफआइआर होबाबो जोंनिया कर्टआ दाबो जोबाखै आं बुंगोन जों कर्टखौ थैजासिम कर्ट गानांगोन आरो बे धीरेनाबो गानांगोन। बे सुबिदा बादिसो नाम्बार 1 माब्रै सुबिदा बायदि फार्स्टआव थाबाय बे एकर्ड खालामबाय। एकर्ड खालामनानै बे मोनसे राजखान्थिजों मोजां सिथाबनानै बियो 3-4 बोसोरसो मोजां थाबाय। बिनि उनावहाय गुबुन पार्टिजों सुबिदा लानानै थाखा फैसा लुबैया थाखा फैसा लुबैनानै बियो दिनै इउपिपिएलआव प्लट इउपिपिएलआव थांलायबाय। इउपिपिएलनिफ्राय दिनैहाय बिपिएफआव थाखा फैसा सरकाराव फैलायबाय नालाय बिपिएफआ दा बेखौ लुबैनानै बियो बिपिएफआव थो नाम्बार 1 सुबिदा बायदि धीरेन बर'आ बिनि अनगायै जेबो गैया। नंगौ बर' जाथिनि थाखाय बे सिलाय लानानै भुटान बायदियाव खस्थ' खालामदों, बिनिबो गार्ड थादों आं बिनि नाम्बार 1 गार्डआव थादोंमोन आं एनसि केम्पआव। अब्लानि समाव बियो मा खालामो जेबो गैया। आं दाबो राजखान्थिनि सोमोन्दै मोनसे मोजां बाथ्रा बुंगोन नामा बे थैनोबो बुंनाया जोंनि एनडिबिनि सेंग्राफोर गथ'फोरा जायनि जाहोनाव दिनै गोदाव सोराव जानांनाया नै बेफोरबायदि धीरेन बर'मोन बायदि लिडार थानायखायनो एनडिबिया थेर बेथेर धंस। गबिन्द नाम्बार 1 नाम्बार 2 धीरेन बर' बिसोरनो सुबिदा बायदिया थाखा फैसा लुबैया। थाखा फैसा लुबैनानै दिनै बिसोरो दिनैहाय पार्टि सोलायनानै बेयाव थांलाय बैयाव थांलाय बेफोरबायदि खालामग्राया धीरेन बर'। ओमफ्राय जायनि जाहोनाव दिनै गथ'फ्रा सेंग्राफ्रा गोदाव सोराव जानांनाया आं बेखिनिखौ बुंगोन। आरो थारैनो नोंथांमोना बुजिबाय जितु अफ्रि दैमारि स' बिथाङा मा फोरमायखो रायजो राजाफोरनि सिगाङाव मेनलि बिथाङा बुंदों सानै एनडिबिनि नामखौ लानानै बिथाङा थांखि लानानै बुंदों धीरेन बर' आरो गबिन्द बसुमतारी, जाय इउपिपिएल गभर्नमेन्टनि समाव इउपिपिएल पार्टिनि सासे दैदेनगिरि आरो बिटिसिनि सासे डिपुटि चिफ माने एक्स बारग' डिपुटि चिफमोन बिथाङा। थ' बिथाङाबो सासे बर' हारिनि थाखाय खामानि मावबोनाय सुबुं आरो धीरेन बर'। दा बिथांमोना दिनै गबिन्द बसुमतारीया जाय जायगायाव दङ इउपिपिएल पार्टियावनो दङ, दा बिथांखौ माने बास्लायनाय जों नुनो मोनाखै, नाथाय गोबांथार माखासे जों बास्लायनाय नुगासिनो दङ आरो मेनलि धीरेन बर'आ बारलांबाय। बिनि सायाव जि बाथ्रा बुंदों अनसुला दैमारि बा अफ्रिया, दा बे माने गोबां साननो गोनां जिहेथु गोबाव सम बर' हारिनि गेजेराव जे जेंनाखौ सुस्रांनो बर' हारिनि थामोनथा आरो आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि नामाव गावनि न' बां बिसि फिसाय गारनानै गावनि जिउखौ बावसोमनानै गोबाव सम जुजिबोनाय, नाथाय दिनैनि दिनाव जाय बारग' एनडिबिफोरा थुब्ला थुब्लि गावस्रानानै गुबुन दोलोआव थाङै माने सोरला बोरला जाजोबनाय दङ। आरो बे मानि थाखाय जानो गोनां जादों होनब्ला थारैनो लिडारफोरनि थाखायनो बेफोरबायदि अबस्थाया जानो गोनां जादों। बे सैथो बाथ्रा जे अफ्रि दैमारि आदा बिथाङा बुंदों, बे सैथो बाथ्रा। दिनै बिथांमोन जुदि लिडारफ्रा थिग मोनब्ला, बिथांमोन जुदि दैदेनगिरिफ्रा थिग मोनब्ला इसेबां माने गुलाय गुजाय थासारिया जानाय नङामोन। मानोना दिनै सारेन्डार जाबाय, माने ओंखारबोबाय, दिनैनिफ्राय बेफोरबायदि दायित्व गैला होननानै बिथांमोना उदाङै रां रुफा आरजिनायनि बिथांमोना सिमां नुबाय, गेदेर सिमां नुबाय, माबा मोनसे एमएलए जानायनि, एमसिएलए जानायनि, इएम जानायनि, माबा मोनसे इलेक्सन पार्टिनि लिडार जानायनि बिथांमोना सिमां नुबाय। दा बेफोरबायदि सिमां नुयैनो
माखासे गथ'फ्रा जायफोरा दिनैसिमबो माने उदाङै थानो गोनां जादों, खामानि गैया दामानि गैया, बेखार जानानै थानो गोनां जादों। ओरैबायदि माने दुखुनांथावनो जाबाय जायफोरा दैदेनगिरिफोरनि थाखायनो। दिनै बिथांमोना जुदि थारैनो हारिनि थाखाय मावनो ओंखारदोंमोनब्ला, जुदि हारिनि थाखाय इसिबां जुदि अननाय दंमोनब्ला, बिथांमोना सासे लिडार जानानै राजनितिकआवनो थानानै बिथांमोना मोनसे राजनितिकखौनो गोख्रों स्ट्रंलि माने गठन खालामनानै बिथांमोना मोनसे राजनितिजोंनो थोंगोरै सिथाबनानै हारिनि थाखाय बा गावसोरनि जिथु हारिनि थाखाय जे गावनि जिउखौ बावसोमबोनाय बिर जोहोलावफोर बिथांमोननि थाखाय मोनसे डिसिसन मोजां माखासे डिसिसनफोरखौ बिथांमोना लानो हायोमोन। नाथाय दिनै गाव गावनि स्वार्थखौ लानानै बिथांमोना बास्लायबाय थानाय। दा बिसोरबायदिया दिनै पलिटिक्सआव थानानै मा मोजां खामानि मावगोन, मा मोजां खामानि मावगोन? राजनितिक मोनसे पलिटिक्स पार्टियावनो बिथांमोना थोंगोरै थानानै दिदोमै थानानै गावखौनो सुंथाना लाखिनो हायाखै, गावखौनो मोजां दैदेननो हायाखै राजनितिकआव। दिनै राजनितिक गुबुन राजनितिकआव बास्लायनानै पाब्लिकफोरनि सिगाङाव बेफोरबायदि उमुक मावगोन, उमुक थावगोन, ओरै खालामबाय, बै पार्टिया बिदि मावदों, बै पार्टिया मावदों, इउपिपिएलआ मोजां नङा, बिपिएफआ मोजां नङा, बिजेपिआ मोजां नङा, बेफोरबायदि बानस'बाय थानानै गावनि जिथु लिडारनि गुन बे बहा थागोन? दिनै गाव गावनो सिन्ता खालामनो हायि बेफोरबायदि अबस्था जों जानाय नुदों। आरो नोंथांमोना नुदों जे खाम्फा बरग'यारिमोन दिनै पलिटिसियान लिडार बिथांमोना जे 5 बोसोर बिपिएफआ गभर्नमेन्टआव गैलामोन। दा 5 बोसोर गभर्नमेन्टआव गैयैनि थाखायनो बेखौ नेनो हायैनि इउपिपिएलआ गभर्नमेन्टआव थानायखाय इउपिपिएलआव हाबा। दा इउपिपिएलआ गभर्नमेन्टआव गैला बेखौबो नेस्लाबनो हायासै। दिनै फिन आरो बिपिएफआव थांलायबाय। आरो बिसोरबायदियानो दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव बुङो दे इउपिपिएलआव थांदोंमोन आङो, खिन्थु इउपिपिएलआ मोजां नङा, बिपिएफआबो मोजां नङा होननानै बुंखाबाय। आरो फिन बेयावनो मोजां नङियाव थांफिनबाय। आरो जेब्ला इउपिपिएलआ गभर्नमेन्टआव बाइचान्सआव फैफिनगोन आरो बेयाव थांफिनगोन। बिसोरनि गोसोआ माने थोंगोर नङा। अब्ला बिसोरबायदि दैदेनगिरिफोरा हारिनि थाखाय बा समाजनि थाखाय मा मोजां मावनो थाखाय थांखि लानो हागोन? जे अराय समबो गावनि स्वार्थखौ नागिरबाय थानानै, खालि गाद्दि नागिरबाय थानानै, खालि थाखा फैसाल' नागिरबाय थानानै बिथांमोन बायदिया मा रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावनो हागोन? मा सिन्ता खालामनो हागोन? दिनै मोनसे राजनितिकआवनो बिथांमोना थोंगोरै गावनि दिदोम गोसोखौ लाखिनानै खामानि मावनो हायाखैब्ला, दिनै बेवहाय बारस्लायनानै इयुनाव आरो मा मोजां खामानि मावहैनो हानो? थ' बे माब्लाबाबो जाहैनाय नङा। फैमाल, गासैबो फैमाल जे जोंनि बर' हारिनि माखासे दैदेनगिरिफोरनि जिथु साननाय, जे सान्थौफोरा, जि माखासे डिसिसन लानायफोर, बे माने फुरा रं डिसिसन गोजा, माने गोरोन्थि गोजा गासैबो। बेखायनो जोंनि बर' हारिनि माखासे जायफोरा बिर जोहोलावफोर दासिमबो आलाय सिलाय गोदाव सोराव जानानै थानो गोनां जादों, दैदेनगिरिफोरा थिग नङिनि थाखायनो। पलिटिक्सआ जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे राइट्स। पलिटिक्स माने गेलेनाया राइट्स दङ। आरो बे पलिटिक्सआबो जोंनि हारिनि थामोन्थाजों मोनफानाय मोनसे, नांनानै मोनफानाय मोनसे राजखान्थियारि अधिकार। आरो बे राजखान्थि अधिकारा जोंनि बर' हारिनि गेजेराव बा रायजो राजाफोरनि गेजेराव थानांगोन। आरो बे राजखान्थि अधिकारखौ जोङो जानला मानला गोदाव सोराव गावनि लाबालाबनि थाखायल' बाहायबाय थायोब्ला, इयुनाव जोंनि राजखान्थि लाबोलाब नागिरबाय थायोब्ला, इयुनाव जोंनि राजखान्थि जिथु अधिकार बेबो धंस जालांजोबगोन, गोमालांगोन। जेरैहाय दा जोंनि पाब्लिकफोरा बा जोंनि माखासे जाय बिर जोहोलावफोरा, रायजो राजाफोरा हाराहास्ति जानो गोनां जादों दैदेनगिरिफोरनि थाखायनो। दा बेफोरबायदि माने गोबां बाथ्राफोर बुङोब्ला गोबां बाथ्रा ओंखारो, नाथाय नोंथांमोना बयबो मिथिखायो। बेखायनो बुंदों जायफोरा दिनै गोबां पलिटिक्स पार्टियाव बे मोजां नङा, बे मोजां नङा माने बास्लायगासिनो दङ, खालि गावसोरनि स्वार्थखौ लानानै बिथांमोना गाद्दि लुबैनानै बिथांमोना बास्लायबाय थादों। नाथाय बिथांमोननिया इयुन फिउचाराव मा खालामहैनांगौ, फिउचाराव लाइमोनफोरखौ बा समाजखौ माबायदि दैदेनहोनांगौ, बिसोरनि बिथांमोना थांखि गैया। बेफोरबायदि थांखि लानानै गैया, माने दिदोम गोसो गैया बिथांमोननिया। जेराव मोनगोन बेयावनो थांगोन होननाय बायदि। दा बेनोसै। नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो, मा बुजिनो मोनखो, कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायहर।